जोंनि गेजेराव फैलायनायनि बानबोलि होनाय बेफोर खामानिनि अनगा बिफाया जेब्लाबो खामानि मावाखै। दिनै जोंनि बे जलिसिरियावहाय जोङो 10,000 व्यक्तिनो हा राननो थांगासिनो दङ। बे 10,000 व्यक्तिनो होनाय समाव दा बिफाफोरा गामि गामि हाबनानै बुंदों, "এই তোমালোকে এই প্রমোদ বড় আর ফেরেঙ্গা আর উইলসন হাসদা দিব বিচৰা আমার কি কয় উকিল রাহুলে দিব বিচৰা মাটিৰ সার্টিফিকেট নলবা।" সিহঁতে ঘৰে ঘৰে গৈ দিব লাগিব বুলি কৈছে। দৰকাৰ লগা নাই হাগামা ডাঙৰীয়া, দৰকাৰ লগা নাই। আমি ৰাইজৰ কাম কৰিম। আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছো শান্তি আমি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছো। যোৱা 17 বছৰে বিপিএফে হাজাৰ বিপিএফৰ দিনত হাজাৰ মানুহৰ জীৱন হত্যা হয়। কোটি কোটি টকা আমাৰ সম্পত্তি আমি লছ কৰিব লগা হৈছে। কেৱল মাত্ৰ বিপিএফৰ তেওঁলোকৰ ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে আমি সকলো শেষ কৰিবলৈ বাধ্য কৰিছোঁ। কিন্তু সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আজি আমি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছোঁ, সমন্বয় কৰিব পাৰিছোঁ। जोंनि गेजेराव खौसेथि गैयामोन। गंसे गिर्जायावनो सानै बिदा फंबाया ज' हाबजोबनो हायै जाबाय। बिथांमोननि समाव गंसे मन्दिरावनो सानै फिसाजोआ फुजा खालामनो हायाखैमोन। मोनसे बाजारावनो जोङो ज' बाजार जाजाबनो हायामोन। गंसे दुब्लियावनो जोङो आबाद मावनो हायामोन। दिनै मानगेदेर प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननायाव जोङो गासैखौबो जाफुंहोनो हाबाय। धुबुरी मुसलमान भाइসকলে धुबुरी गावनि बिमाखौ समायना खालामनोब्ला, गावनि बिमाखौ माइनाव बिमा खालामनोब्ला, गावनि फिसाफोरखौ गुनि गियानि खालामनोब्ला साखाथियाव थानाय बै नखरनि बिमा, बै नखरनि आंगोफोरखौ जोङो बोगारनानै लानांगोन। दालाय गैयै बिफाङा मालाबाबो फिथाइ थायनो हाया। जाय बिफाङा दालाय बरहा बे बिफाङा बांसिन फिथाइ थायो। बेफोरबायदिनो जोंबो दालाय गोनां साफ्रोमबो मानसिजों मोनफ्रोमबो जातिजों गोष्ठीजों खौसे जानानै जोंनि जा माहारियारि बाद दानायनि थांखि, दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, जोंनि गुबुन माहारियारि आफादजों लोगोसे बर' साहित्य सभानि जा माहारियारि बाद, बे बादखौ जाफुंसार होनोब्ला जोङो आदिबासि, सावताल, उराव, मुंडा, मुसलमान बाकी जेसेबां जाति जनगोष्ठी थायाथों मानो गोबाङानो लानांगोन। जेरै आंनि बिमाखौ आङो अनो, गुबुननि बिमाखौबो जोङो अननो रोंनांगोन। जोंनि शिबसारा 10 मिनिट उनाव सफैगासिनो दङ। बे 10 मिनिटखौ जोंहा माखासे गुबुन आलासिफोर दंफैयो। जोंनि उइलसन हासदा बिथां दं। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15-16 आरो जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय
6003 99187 8822 0 181 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।